खुलुमबाय रायजोफोर। पानेरि दख'रा बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालिया जथुम्मायाव दसे मोनसे मिनि ब्लग होनाय जाबाय। रायजोफोर अननानै एसे नायलांदो। समफोरखौ लानानै खामानि मावनायखौ जोङो नुदों। दिनै नुदों जे जोंनि खाथि ओनसोलफोरावनो जोंनि बे ओनसोलनिनो एसे खाथियावहायनो जोंहा बालिराम बर' बिथांनि जोहोलाव बालिराम बर' बिथांनि जि दा बेखौ जोङो लांबाय थानांगौ। जोंनो गोबां सम नांगोन। दिनै जोङो आसुनिखौ नुदों जे बिथांमोनाबो दिनै 800 आरो बै समनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना बर' हारिखौ दैदेननो थाखायनो, बर' हारिखौ जौगासार महर मोनहोनो थाखायनो, बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसननायनि थांखिजों बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा माहारियारि आफादखौ दानाय जादोंमोन 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव। आरो दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा गोथां महराव थांनानै दङ आरो निसय इयुनावबो थांनानै थागोन।